बैथा फाउन्डेसननि बानजायनायाव आरो सुबुं सावस्रि बिफाननि हेफाजाबाव दिनै फरायसालिनि उन्दै फरायसाफोरखौ लानानै मोनसे साखोन-सिखोन खालामनाय गेलेनाय सोलोंथायारि सांग्रांथि मेलखौ खुंफुंनाय जायो। बांगुरुं धर्मपुर एमबी स्कुलआव बे हाबाफारिखौ बैथा फाउन्डेसन खुंफुंनाय जायो। फरायसालिनि उन्दै फरायसाफोरनि गेजेराव सोलोंथायारि आयदा गेलेनाय आरो साखोन-सिखोन खालामनाय हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। लोगोसेयैनो बे हाबाफारिनि लोब्बायै इंराजिनिफ्राय बर'आव महात्मा गान्धीनि जिउ जारिमिननि बागै डक्टर जिनुएन नार्जारिनि राव दानस्लायनाय बिजाबखौ फरायसाफोरनो राननानै होयो। आच्छा गिबियावनो जोङो दिनै बैथा फाउन्डेसननि जानानै जोङो बैथा फाउन्डेसन इन कलाबरेसन उइथ पाब्लिक हेल्थ टंला डिभिजननि मोनसे जोङो जथायै जों मोनसे हाबाफारि जों लानानै फैदों। जोङो बरमुखलि धर्मपुर एमपी स्कुलाव जों मोनसे साफाय अभियान माने भारत स्वच्छ भारत मिशननि जों मोनसे माने माबा हाबाफारि जों लानानै फैदो। दा बे हिसाबै जोङो गथ'फोरजों जों माखासे निट एन्ड क्लिननि सायाव जोङो माखासे गेमबो जों गेलेबाय, माखासे कुइसन एन्सारनि मावबादाबो जोंहा दङमोन। बे हाबाफारियाबो जोबनानै थांबाय। लोगोसे जोङो बैथा फाउन्डेसना मोनसे सोलोंथाइनि मावबादाखौबो जोङो फिसायै जों लाफादेरदों। बेयाव जोङो माबोरै जेनेब्ला गोग्गो आरो माने क्वालिटि इडुकेसननि सायाव जों एसे जों सावरायबाय। लोगोसे जोङो बिथांमोननो जोङो माखासे जोङो बिजाब होदों महात्मा गान्धीनि लाइफ स्केट्स। महात्मा गान्धीनि बे बिजाबखौ जोङो बिथांमोननि लाइब्रेरियाव जोङो गासै गांबाजों होदों। आरो बे बिजाबखौ जेनेब्ला जोंनि सासे आब' डक्टर जेनुइन नार्जारि होननाय आब' बिथाङा माने बिखौ ट्रान्सलेसन खालायदोंमोन बर'आव। बियो पिउरलि माने कार्टुन माखासे केरेक्टारखौ लानानै बिखौ खालायनाय जादोंमोन। बियो पिउरलि माने बे स्कुलाव थांनाय गथ'फोरनि थाखाय। आरो बे बिजाबखौ पाब्लिस खालायदोंमोन तुलिका पाब्लिकेसना। आरो जोङो सार बिथां हेडमास्टारनो जों होबाय। गासै जों गांबा होदो बिथांमोननि लाइब्रेरियाव। नांगौ जायोब्ला बिथांमोना तुलिका पाब्लिसारनाव बिथांमोना कन्टेक्ट खालायनानै गोबां जुदि नांबावगौबा गोबां बिबुंखौ बिथांमोना लानानै फैनो हागोन आरो। दा बाथ्राया जाहैबाय जोङो जेनेबा बैथा फाउन्डेसना जोङो गोबां जायगायावनो जोङो बेबायदि हाबाफारिखौ जोङो लाबोबाय थादों आरो जों लालांबाय थागोन जोङो। दा साननैसो आगोलनि सिगाङावबो जोङो जेनेबा जोङो पाब्लिक हेल्थनि बे जेनेबा स्वास एन्ड सज्जल गाव चेम्पियननि जेनेबा जोंखौ जेनेबा फकास ग्रुप डिसकासन बा गाव पन्सायत लानायनि मोनसे क्लिनिंनेस ड्राइभ माने साफा सुफा खालायनाय मोनसे ड्राइभ, बेखौ जोङो थाराइबारिनि जोङो बाथौ थानसालियावबो जोङो बेखौ लानाय जादोंमोन। आरो लोगोसे जों बटाकुसिनि साहा आरो सोनाब बाथौ थानसालि बे मोननैयावबो बेखौ जों लाखांबाय। फैबाय थानाय समाव जोङो बैथा फाउन्डेसना माखासे हाबाफारि जों रनसायबावगोन बिनि सायावनो। लोगोसेयै बिनि अनगायै बैथा फाउन्डेसना फैबाय थानाय सम आरो बोथोराव जोङो मेगन अपारेशननि फ्रियाव जों माबोरै खालायनो हायो बेफोरनि सायावबो जों माखासे जोङो हाबाफारि बा मावमादाखौ जोङो जोंनि कालिंदुवार समस्तिनि सिङाव जों माखासे भिसिडिसियाव जों लानायनि थाखाय जोङो साखाफारा जों खालायनानै जोङो दोङो। दा जों आसा खालायो जे बेफोरबायदि मोनसे गोनांथार हाबाफारियाव जों आसा खालायो जे ओनसोलनि साफ्रोमबो माने मेगन गुनु सुबुंफ्रा बा स्टेक हल्डारफ्रा बा नेटवर्कफ्रा जोंखौ माने अनसायगोन बा थुलुंगा होगोन। दिनैनि नैबे हाबाफारिया जोबोरैनो बेयाव मोगथां महर मोनबाय आरो बिराद साक्सेसफुल जानानै थांबाय। दा बेखायनो जोङो जोंनि बे बरमुखलि धर्मपुर एमपी स्कुलनि मानगोनां गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे लेङाइ जिखिनि फोरोंगिरि बिथांमोन दङमोन बा जिखिनि मावथिफारिया